गुन्डा बर' गुन्डा बर' ओमफ्राय दिनाव आं हानाय नङा आंहा मोनसे आरो साथि सावनांगौ आं मोनाथारबाय थांनोसै बिदि होनना बुंनायावनो आंनो होनायाव नै बेखौ पास होदो आरो बेखौ पास होदो ओमफ्राय बेखौ उनाव बे फालिखौ गांसे उनाव ओमफ्राय बे फैसाखौ फरन्थाया गाव लाखिनानैसो उनावसो होदो बे फैसाखौ हाजारसे फरन्थाया होदो जे बर' हारिनि लोगोफोर दिनै आं जे बुरिखौ आं रायनो नागिरदों फंनैसो नोंथांमोना गाज्रि मोननाङा साला बे बुरि सुवाद साला फिसायला मा जागोन बे बुरिजों थैनो जाबाय थेवब्लाबो बेयो दावराव दावसि खालामबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव मा सानना लादों बेलाय बुरियालाय जोंखौ सिनाय मोनाखै नामा बेलाय बुरियालाय बर' हारिखौ सिनाय मोनाखै एरै माका कि তোর মায়ের গুন্ডি তোর দেউতা গুন্ডা আছিল আগতে কুত্রিয়া চালি সালা হারামি বুড়ি কি বলি ভাবি লৈছে বুড়িটো সালা মরবা হয়েছে তার কি বুঝি পাই আমার কারণে কি কথা বুঝি পাই বুড়িটো কি করি মই কি বিচাৰিম সালা এই বুড়িক অসন্মান কৰি দিছি সালা বুড়িটো সালা কোন হয় বুড়িটো কি কাৰণে কৈছি অলপ ভাবিকি চিন্তিকিনি কৈছি না নাই বুড়িটো थाबैनो हमनांगौ बे बुरिखौ आंनि बायदिब्ला थाबैनो हमनांगौ बेखौ बेजों रायज्लायनांगौ मानि थाखाय मानि जाहोनाव बियो जोंखौ बर' हारिखौ बर' गुन्डा एबसु गुन्डा बेबादि बुंगासिनो बेखौ थाबैनो हमनानै एफआइआर होनांगौ नङाब्ला आरो सोरबा गुबुन सासेया जोंनि बर' हारिखौ आरो रायबावनो चान्स मोनगोन बेनिखायनो जोङो सांग्रां जानांगौ बर' हारिया खौसेथि जानांगौ बेखौ हमनांगौ जायखिजाया बेखौ बुरिखौ हमनांगौ खाथि खालानि गासै बर' रायजोफोरा बेखौ सोंहैनांगौ मानि थाखाय बेबायदि खालामदों आरो बर' हारिनि गेदेर गोलावफोरा बेखौ नायबिजिरनांगौ मानि थाखाय बुंदों नङाब्ला उननि समाव आरो बर' हारिखौ आरो बुंबावनो चान्स मोनगोन बिनि साला बे बुरिखौ खाथियाव मोनोबा सोबानानै हाथाय सिरि होजोबगौमोन आं हासु गुबु गुबुन सोबानानै साला बे बुरिखौ नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहर माबायदि खालामनांगौ बे बुरिखौ नोंसोरनि बायदिब्ला कमेन्ट बक्सआव थाबैनो खोन्थाहर गासैबो लोगोफोर गासैबो साला बे भिडिअखौ आं गिबि गिबियाव मा खर' सालायलांदों खर' नैबे आखाइ थाइबाखौ आङो सौनानै बिनि खर'खौ मेलेम ग' होजासे सोबानानै सौनानै आङो हाथाय सिरि होजोबगौमोन गासैबो साला बे बुरिया सिनाय मोनाखै जोंखौ माबायदि सानना लादों बेलाय बुरियालाय साला बिनि खाथियाव थाबथांबाय बिनि खाथिनि गामि जानायमोन आं खेबसे रायज्लायनायगौमोन मानि थाखाय जोंखौ बियो बर' गुन्डा एबसुनि नाम लानानै बेफोर गाज्रि बुंदों बिबो ससियेल मिडियायाव बिबो निउस लेटारावसो बुंदों साला बिनि थाबैनो एक्सन लानांगौ बेखौनो आङो बारे गासैनिसिमबो बड'लेण्डआव थानाय गासैबो बर' रायजो राजाफोरखौ खावलायो उनाव जाहाथे सोरबा सासेया जोंखौ बुंनो चान्स मोना बेनिखायनो बे बुंनायावनो बे फार्स्ट टाइम बुंनायावनो बिसोरखौ गादबना दोननांगौ जोंबो साला हारसाफोरानो गुन्डा असमिया जाति साला गुन्डा जाति असमिया जाति साला सुवाद कुट्रिया साले थाबैनो हमनांगौ दे लोगोफोर थाबैनो हमनांगौ बेखौ नायबिजिरनांगौ मानि थाखाय बियो बुंदों बेनि थाखाय आं गले गले नोंथांमोनखौ आं बुंहरगासिनो दङ लोगोफोर आंबो बे चेनेलाव गोदानसो नोंथांमोना अनोब्ला आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालाम शेयार खालाम बे गोदानसो आंबो जेबो बारा बुंनो रोङा बिनि थाखाय नोंथांमोना मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो बे बुरिखौ आङो खिन्थु गारनाय नङा दै गारनाय नङा नोंसोरबो सोरबा खाथियाव थायोब्ला बिनि गामि खाथियाव थायोब्ला बेखौ नों गारनाङा लोगोफोर बेराफारसे इलेक्सननि दारै फैसा रांगासिनो होननाय आं ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों बेखौ बन्द' खालामनांगौ मानि जाहोनाव फैसा राननांगौ नोंथांमोना गोरिब गुन्द्राफोरनो न' लुना होनांगौ बेफोरबायदि फैसा राननायखौ बन्द' खालामनांगौ इलेक्सननि नामाव बेबायदि फैसा राननायखौ बन्द' खालामनांगौ आरो बर' हारिया बेसेबां जेंना जेंसि सोलिगासिनो दं बेफोरनो फैसा होना आंनिफ्राय रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना फैसाजों दाफान नोंथांमोना हायोब्ला बे बेसेन गोसा भटखौ जायखौ नोंसोर मोजां मोनो बिदिनो हो जाय फैसा होनाय एबा थाखा होनाय बेफोरनो दाहो भटखौ जाय मोजां खामानि मावदों बिनो जोबनोसो भटखौ होनांगौ रायजो राजाफोरा बेखौ डिसाइड खालामनांगौ बेबायदि फैसा थाखा होनानै बुरखायनानै 1000 2000 फैसा होनानै बेसेन गोसा भटखौ बिसोर लानो सानदों देरहायोब्ला उनाव नायफिना बेनिखायनो सांग्रां जानांगौ बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौबो आं खावलायहरदों आंनि चेनेलनि दारै नोंथांमोना एबा बुजिना लाखा नोंथांमोना बेसेन गोसा भटखौ दाफान 1000 2000आव
नोंथांमोना गोसोब्ला जायनो मोनो बेनो जेबो बुङा आरो बर' रायजोआव बेफोरबायदि फैसा राननायफोरखौ बन्द' खालामनांगोन आं बारे बारे खावलायदों नोंथांमोनखौ बर' हारिनि गेदेर गोलाव नोंथांमोनखौबो आं खावलायो बे चेनेलनि दारै फैसा होनाय एबा फैसा लानायखौ बन्द' खालामनांगौ आरो बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौबो आं गुरै खावलायफिननाय थाबाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ रावनोबो दाफान नोंथांमोना जाय मानसिया मोजां हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों बिदिनो भट हो जाय पार्टिया रायजोनि थाखाय मोजां खामानि मावदों बिदिनो भट हो बेखिनियावनो रायजोफोर बेखिनियावनो बुंनानै आं नोंथांमोनखौ खुलुमहरबाय बेखिनियावनो बुंनानै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बन्द' खालामनाय जाबाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन उननि मोनसे भिडिअ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थाबैनो नोंथांमोना आसा खालामबाय था बे चेनेलाव आं गोदान लोगोफोर सापर्ट खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बेखौनो आं मिजिंथिनाय थाबाय खुलुमबाय लोगोफोर